Danas dong bitan Shanaya Daimary fry. So guys bitan Shanaya Daimary दाख्लै बय माने साननै जाबाय दे बिथांनि फेसबुक पेजआव मोनसे पोस्ट खालामनानै होदों आरो बिथांनि बे पोस्टआव बुंनानै होदों माने बिथाङा मेकआपनि थाखाय जुदि सोरबाफोर माने मेकआप आर्टिस्टफोर नांगौ जादोंबाथाय सोरबाफोर बेनि थाखाय माने बिथाङा कन्टेक्ट नाम्बार शेयार खालामनानै होदोंमोन होनना बुंदों बिथाङा बेनि उनाव मा आरो बिथांनो माने WhatsAppआव नांनायनि नाङैनि मानसिफोरा माने बिथांखौ माने कन्टेक्ट खालामहरगासिनो दं होनना बुंदों भिडिअ कल आरो मेसेजफोर हरगासिनो दं होनना बुंदों बिथाङा आरो बिथाङा माने मेसेज हरनाय आरो भिडिअ कल हरनाय बेफोरखौ माने बिथाङा रेकर्ड खालामनानै माने बिथाङा माने पोस्ट खालामनानै होदों बेखौ आं नायदों नोंथांमोननो बेखौ माने दिखायला आङो मानोबाथाय प्राइभेसि शेयार खालामनो मोना ना मालायनि बेफोरबायदि नोंथांमोना जुदि नायनोब्लाथाय बिथांनि फेसबुक पेजआव थांनानै नायब्लानो जाबाय नोंथांमोना सेकेन्ड आपडेटआनो जादों गुमा फाग्ला इउटुब चेनेलनिफ्राय स' बिथाङा मैया बिथांनि इउटुब चेनेलनि वाइटि स्टुडिअ माने बिथाङा स्क्रिनशट लानानै माने बिथाङा पोस्ट खालामनानै होदों आरो बेयाव नुनो मोनदों दे बिथांनि लास्ट माने मान्थआव बेसेबां माने बिथांनि इउटुब चेनेलाव बेसेबां भिउस फैदोंमोन बेसेबां साबस्क्राइबार गेन जादोंमोन आरो बेसेबां वाट्स टाइम गेन जादोंमोन बिथांनि चेनेलाव बेखौ माने बिथाङा श' खालामनानै होदों बाट गाइस बिथाङा इउटुबनि डलारखौ बिथाङा जि लास्ट मान्थआव भिडिअ बानायनानै बिथाङा इउटुबनिफ्राय इनकाम खालामदोंमोन ना बेखौ माने बिथाङा रिभिल बानायनानै होआसै बिथाङा ब्लार खालामनानै दोनदों बेखौ नोंथांमोना मिन्थिनो लुबैयोमोन खिन्थिनायबा नोंथांमोननो बुंनानैबो होगौमोन बाट बिथाङा माने श' खालामनानै होआसै ना बे गाइस जेबो नंला अके गाइस थार्ड आपडेटआनो जादों मुन्दिना ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय स' बिथाङा मैया बिथांनि इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै बुंनानै होदों माने बिथांखौ माने बिथाङा जिथिया भिडिअ आपल'ड खालामना बिथांनि माने भिडिअनि कमेन्ट सेक्सनफोराव माने खायसे मानसिफोरा बिथांखौ माने थ्रेट्स होयो होनना बुंदों माने धुमखि होनना बुंदों बिथाङा गोबां बाथ्राखौ लानानै स' बिथाङा माने बिथांखौ जायफोरबा माने कमेन्ट सेक्सनाव धुमखि होयोना थ्रेट्स होयोना स' बिथाङा माने बिथांनि मैयानि भिडिअ बेखौ माने बेसोरखौनो रिप्ले खालामदों स' गाइस नोंथांमोना बारा बुंनानै होबाय थालायला बिथांनि भिडिअखौ नोंथांमोना ससे प्ले खालामनानै स' गाइस नोंथांमोना नाय आं गिबाय बिथांमोनखौहाय गिनानै आं जेबो रिप्लाइ खालामनो हाया बेफोरबायदि सोरबाथ' आंखौहाय एकदमबारे माने बेफोरबायदि होनलायलायदोंखि आंखौनो लोगो मोनबाथाय बै मोनसे केम्प दङ जोंनिथिं बे केम्पआव लांनानै रेप खालामनानै बुथारगोन बिदि बुंदों मिथिबायना ओरैबायदि माथा आंखौ रेप खालामनानै बुथारगोन आंखौ दांनानैनो नायफैलाय बे जायगायावहाय फैनानै आंखौ रेप खालामनायाथ' बाददों आंखौ फैनानै दांनानै नायफै बिनि उनावहाय बुं मिथिबाय थ' आं बिनि जायगाबो नागिरबाय ओरैबायदि नागिरबाय